गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जोंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरोना नैया फुङावनो सिखारनानै आं दिनै बिराद ओंखाम उखैनाय मोननानै माने सादे ब्रेड जाग्रोनो नागिरदों आरोना बेखौनो रेडि खालामगासिनो ब्रेडखौ हानानै आङो जोंना रानि फिसाया लोमजानानैसो दोङो आरोना हराव बिराद लोमजादोंमोन ओमफ्राय हराव उन्दुनोनो मोनाखै माने हराव उन्दुनो मोनाबाथाय आंखौ बिराद ओंखाम उखैयो ओंखायनो फुङावनो दाबो खोमसियैनो दंबावोसो बारा स्राङानो जाबावाखैसो आरोना एकदम 3टानिफ्रायनो गथ'खौ बानानैसो लानांदों आङो ओमफ्राय दा आङो बिराद ओंखाम उखैनाय मोननानै सादो ब्रेड जानोसै आरो बेखौनो एसे गुदुं खालामनानै माने जानोसै आरो ओमफ्राय फुंनिफ्रायनो जागायबाय आरोना आङो ओरैनो थास्लायस्लाय होननानै भिडिअ'खौ फुंनिफ्रायनो जागायबाय आरो आं भिडिअ'खौ जुदि नायनानै मोजां मोनोबाथाय जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय मोजां कमेन्ट हरदो लोगोफोर जोबनायाव भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनदो कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नायसाबदो दिनैनि भिडिअ'खौ मा देखायनो हायो मा देखायनो हाया देखायलांबाय थानोसै जोबजासे नायबासो मिथिगोन आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर नै मिटाया मोब्रे जालायदो नै लोमजानानै बेसेरिनो नै लोगोफोर जोंना अखा हालायबाय आरोना दिनै अखाथ' इखाननैसोआ बिराद डिस्टार्ब खालामगासिनो आरोना गेजेर हाबायानो दङ मालाय बेलेगफोर साइडफोरखै अखायानो गैयानो जोंनिखै अखा हागासिनो आरोना अखा हानाया मोजांसो बारु आयु नै जानि लामाया हाब्रु गोजा जाजोब्बाय नै अखा हानानै सेस हाब्रु जाजोब्बाय नै अबस्था गैला मालाय बेलेग जायगाफोरखै अखा हायाखै खोमा जोंनिखैलाय मा एसे अखा हाबाय थाग्रा जाखो नै अखा हानानै जि थान्दा बारायदों आरोना दिनै लोगोफोर एकदम हाब्रु गोजा नै फोथाराव थांहांदो आङो मोसौ दोस्लायनो एकदम सुइटार गांनै गाननानै लादो आरोना गोजांनाया दिनै इमान बारायदो अखा एसे बारा हादोंमोन नालाय ओमफ्राय गोजांनाया जि बारा जादो ओमफ्राय फिसाजोआबो लोमजानानै हरसेया उन्दुनोनो मोनाखै आरोना लोमजाना गगा मोननानै एखेबारे बोरैबा मोब्रे जालायदो उन्दुनो मोनिदो लाबदो सेहेरायानो बोरैबा जालायबाय आरो मोसौ दिनै दोस्लायगोनल' आरोना दै दौनो खारग'बाय अखा हानायखाय दै लोंनाय नङा दोस्लायगोनल' आरो दिनै जोंना फोथारखै थांनाय लामाया इथिंजा जोंहानि न' बेनिफ्राय इथिंजा बै मोनसे लामाखौ बारलायना थांनांगौ आरोना जोंहाना दिनै लामाखौ मोजां देखायनोसै जिहेथु आङो साइकेलबो लाबाखै जेबो लाबाखै बेफोरो बारिया बेखिनिया जोंहानि आरोना इखैजानो फैयो आरोना जोङो फोथाराव लामा मोनसेखौ बारलायनांगौ जोंहानि फोथारा बे लामा मोनसेखौ बारलायनांगौ आरो खिजाबो लामा दं बे जोंहानि आफा उन्दैलानि न' इसानि सिथ्लाखैनो थांसै सिथ्लाखैनो थांनोसै आरो ओइनो फोथारा बेसेबां गोजान जायो जोंहानि फोथारा फोथार मोनफैबाय आरोना लोगोफोर जोंहानि गलिया मोसौ खाग्रा गलिया नै बेनो आरो मोसौ खाग्रा गलिया जाना फोथार मोनफैबाय ओमफ्राय जोंहा फान्थावबो गायबाय आरोना नैबेहाय बोराया फान्थाव गायबाय आरो नै जोंहा बोराया नै फान्थाव गायबाय फान्थाव गोरलै फिसाथार दासो नै बेफोराव फान्थाव गायजोबगोन आरोना फान्थाव गायबाय ओमफ्राय लेस्राबो गायगोन खोमा नैहाय इथिंजा लेस्राबो गायगोन खोमा आरोना ओमफ्राय नै हरैजा जोगोनार जोङो रङालाव होनो नालाय रङालाव होनफ्लांनो नागिरबाय थायो
नै जोगोनारैहाय फिथाइ थायथ'वाखै होनदां बिबार बारदों फिथाइ थायथ'वाखै फिसा फिसा थायदो खोमा जोगोनार आरो आलु थिलियावनो जोगोनार होदोंमोन नालाय नै मोनजासिगोन साननैसो बावबा जोगोनारखौ बैफोर जोगोनार गोजा आरो ओमफ्राय जोंहानि मोसौआ बिराद गोजान आरो एकदम ओरैजा मार गोजानावसो एबारे ओमफ्राय नै कबिया इसिना फिसा फिसा जालांबाय आरो कबि थिलिया बारा देरदिया मुलि होबाय थादियाना फान्थावआ नै बिबार बारबाय आरोना सोरबा सोरबा थाइबायानो नै थाइबाय सोरबा सोरबा जोंहानि बायदियानो थायनानै दों गिदिर गिदिर थाइबायानो माथो फान्थावआ थाइबाय फान्थावआ मोसौखौ दोस्लायखांजोब्बाय आरोना लोगोफोर आङो नैया दोस्लायखांजोब्बाय बे मासे ओमफ्राय बै गोसोम मासे ओमफ्राय बैथिंजा गुफुर नुहुरनाया बियो आरो दुरुङानो जि गोलाव गोलावथार एकदम टाइम लासो गारो आरोना दुरुं गोलावबाथाय दोस्लायखांबाय आरो न'आव थांफिननोसै आङो नै लोगोफोर ओमफ्राय जोंना गामियाव माबा हिन्जावसा गथ'फोरा खेराइ सोलोंगासिनो आरोना बेहाय थांदोंमोन आङो बेखौनो होनाय जाबाय आरो ससे मा जाखो मोसानाया